बुं आयै नों नङामोन बेगखौ दोनहैनाया बेहाय आंनि बिनानाव दैसि दंमोन। हो? दैसि? अब्ला मा दैसिखौ बियो बुथारनानै बेग सिङाव सोनानै दोनहैबाय? मा होनदों जावैसो नोङो हो? आयौ मानसिया मा फाफि बेलाय नोंलाय हा? जामायजो आयौ नों मानसिखौ बिदि खालामलायनो हायो? नङा आंलाय मानो नों सोरनि खोथायाव फैदों आबा हो? आबा लक्ष्मण आंलाय दैसिखौ मानो बिदि खालामनांगौ बेग सिङाव सोरबा मानसिखौ सोयो? आंथ' जेबो बेग हराखै। हराखैना मा बेसे थगायबावनो आयै मानसि लगायनानै। आंलाय मा मानसि लगायलाबायनांगौ? ओइ आबा लक्ष्मण। बुं होनदों आयै नों मानो दैसिखौ बुथारनो नागिरनाय? मानो बिनि जिउखौ फोजोबनो सेस्था खालामा नोङो? आं होनखाबायना आं दैसिखौ मानो बुथारनांगौ? आंनावनो थादों जादों लोंदों गथ'आ देरबोदों आरो आं बेखौ मानो जिउ फोजोबनो गोसोबा सिगां समावनो फोजोबगौमोन ना। अब्ला दैसिखौ मानो हाग्रा बारियाव मोनखो आङो बेगाव? नों जायनो बेगखौ थिखाना लागायनो हरदोंमोन आयै बिथा खालामदोंमोन आं बेखौ। नोंसिनि फिथा खालामदो माबा सन्देह मोननानै थांखादोंमोन आं। नंमारगौसो आयै नों एसेबां बिदि गाहायाव गोलैनो हायो बाप। नुबाय जावैसोनोबा मोजाङा दायो बुं नोङो बुं आंनि फिसाजोआबो बोरो नों दैजिखौनो बिदि खालामदोंबा आंनि थुनजुलाइखौथ' मा खालामगोन दोखोनो हो दोखो बहा नोङो मा खालामैखो? आंनि फिसाजोआ बिदि रावखौबो गिग्रा नंखायामोनहाय नोंनो माबा मोनसे खालामथारथों बिदि मानसिया खि सोरबा गोमानो हायो? थांजोब जावैसो गुदि बिजौ गासिबो एरनजोब बिनि खुगानिफ्रायनो मोनथिगोन नोंनि बिसियाबो बहा दं मिथिगोन बिनि खुगानिफ्रायनो बुं जामायजो बुं गोख्रै बुं नङाबा नै पुलिससो लिंहरनोसै। नंगौथ' आयै आंनि बिनानावखौनो बिदि खालामबायबा बियो आंनि बिसिखौथ' सैखायामोन बेखौबा आरो मा खालामखो? दे फारि बुंलांदो आयै नोङो माबोरै नोंनि दायफोरखौ बुंलांदो। नों गानजों फोरमायो ना माबा मन्त्रजों फोरमायो माबोरै फोरमायो? औ बाथ' बायदि फार बुंलांदो जामायजो नोंनि दाया आरो लाखोमानो थांला सोराङाव फैजोब्बाय मिथिबाय नङा आबा। मा नङाबाव आयै आंखौ बेसे लाखुमाबावनो नोंलाय? आंखौ बेसे लाखुमाबावनो? दैजियानो दायो आंनो गासिबो खोन्थाजोबखाबाय नों जेबो लाखुमानो हाला। आं बासायमोनबो थैसिगौमोन दैजि बिनानावा नों बेबायदि खालामनो हाथारना? नों सासे बिमा जानानै एसेबो अननाय फैयासै आयै दैजिनि सायाव। आरो थुनथुलिया बहा मा रांनि हिनजावा? आबा लक्ष्मणआ गासिबो बोरै मिथिजोबखो दे? आयौ हाबाब माला नायखुमाखो बे आं दा मारै बासिबावगोन? आयौ फिसालायानो मोनथिजोब्बायबा आं दा मा खालामबावगोन? दैजिया मा खिन्थाखो बे आंखौ खिन्थाजोब्बायदां गथ'आ फिसा थेंग्रिनिया। इसोर थुनथुलिखौ मोनथिबावबाथ' मा जाबावगोन? दैजियानो फाफियाव बसिनानै मा जाबावगोन? जामायजो खोथाया बोरैबा जागोन दे खिन्थु आङो नै गामिनि आइजोफोरखौ लेंहरबावनोसैसो। नङा आबा नंखायजोब गासैबो नंखाय। माखौ नंखाय होनबावनो आयै बेसेबां नंखाय होनबावनो माखौ नंखाय होनबावनो? आंनो नुजोब्बाय अब्ला नों आंखौ मा थगायनो हाबावनो? आंनि मेगनजों नुनायखौ नों बोरै खोमोरनो हाबावनो दे? नोंनाव इसेबां साहस दंबावोना मेगनजों मेगन नायनानै नंखाय बाथ्रा बुंनो हाबावनो आयै? नोंनि गोसोआ माबायदिलै दासिमबो नोङो सैथो बाथ्राखौ बुंनो थांबावा आंनो नुदों बुंसेयावबो आसरित। बेलाय मा बुंनो हो लाखुमाग्रा नंखाय बुंग्रा मानसिखौ फान्दायग्रा ओरैबा ओरै खालामग्रा गावनि सुथुर सानग्रासो बे आंगोफोरखौनो। बिदिबाथ' नोङो फिसालाखौबो बुथारनो हागोन सानसे जामायसो नङासै? बाहाय खोथा बांद्राय दाबुं मिथिबाय नोङो आंखौथ' जानला मानला दाबुं फैखा मा एरना होबावनो नोंलाय नोंनि थाखायनो जाखादों बियो नङाबा आंनि फिसालाया थोरैनो आंखौ बिदि जानला मानला बाथ्रा बुंगौमोन। बासना आबा लक्ष्मण नों रावनिबो खोथायाव दाफै बे दैजियालाय मा गावनो फाल्थु नै दानानै अमाखौसो फासायनो नागिरबाय बिबा मा कान्द खालामो आबा आं बिदि नंथाराहाय आबा गावसो आंखौ फान्दायनो नाजाथारदों खोमाहाय। औ बेगालाय आं लांदोंमोन सासे मानसिनो हरदोंमोन नाथाय दख'ना फुरानि माबा माबि माल माथा फुरानिसो आङो बे गैयिफोरनो रानलाबायना हरदों आबा। नंखाय नोंनि खोथाफ्रा नंखाय खोथा बुंबावनोबो लाजिबावासै नों एसेबां बुंसेयावबो बा। बाजै थुनथुलि नों थारैनो जिन्दा दंमारो ने? आयौ माथो नोंखौ बुथारदोंनो? औ दैजि नंगौ आइया आंखौ बुथारदोंमोन नाजादोंमोन बुथारनो नाथाय आं बासिबाय थिग जेरै नोंबो थैनायनिफ्राय बासिबाय बेबायदिनो आंबो दिनै थैनायनिफ्राय बासिबाय बाजै। मा जायामोन नोंजों आगै दैजि? मा जायाखै बेखौ बुं
आयंआ एसेबां बिदि आं माब्लाबाबो सानाखैमोन सिमाङावबो आंथ' बे न'नि असे फिसा नङा मिथिखायो आयंआबो बारा सुखुआ माब्लाबा नाथाय एसेबां आंखौ बुथारनो नागिरलायनाय नोंखौ बुथारनो हानाय आं बिदि सानथाराखैमोन आयंखौ नोंखौबो बुथारनो नाजादों मासेबां एथ' गोसो गाज्रि हिनजाव बेलाय आयौ बिमानि महराव रायखसि दायनासो बियो आगैदि जि मोनथिजाग्रा दायना आंखौबो जानो थोआखै नोंखौबो जानो थोआखै आरोबा सोरखौ जाबावगोन गावनि फिसाखौबो जानो हाबावगोन बियो मिथिबाय औ नंगौ बाजै दायना मासो बियो ओमफ्राय आदा लक्ष्मणआ मिथिखाबाय आंखौ बेयाव थाथ'नो खोन्थादोंमोन गाव आयंजों रायज्लायहैदोंनो जों बेयाव थाथ'ला सिङाव थांनोसै थोदो आरो नेनानै थाबाय थाला जोङो बेखौ दिनै गासिबो पर्दाखौ उथायजोबनांगौना बिनि सैथोखौ मोनसेबो दोनखुमाला बरनजोबनोसै थौ नानि बेखौ ए टु जेड खालामहैनि औ बाजै नंमारगौ बिदि मानसिखौ साजा होमारनांगौ आंथ' नोंखौ मा जाखो थैमारबायसो नंखाबायमोन नाथाय नों फैफिनमारबाय बाजै मोजां जाबाय आदायाथ' फाग्ला बायदि जाखादोंमोन नोंनि थाखाय गावनि बिमानि फान्दायनायाव आदा लक्ष्मणआबो मालाबाबो हमनोनो हायासै जे बेनो बिनि मोजां मोननायखौ गोजान खालामदोंमोन होननानै गोजान खालामथ' नाजादोंमोन नाथाय हायासै फैमाल जाबाय बिनि साननायाबो बिनि खामानियाबो दायो बे जेसेबां सानो जेरावनो सानैथोंसै बिदिखौथ' साजासो होनांगौना औ बाजै आरो मोजां जाबाय फिसालाया गासैबो मिथिजोब्बाय थौदो नानि नेबाय थाला जोङो जेसेनो गोबाव खालामगोन समासो बारग'लांगोन बुं जोंदाव आंनि फिसाला मिथिसारा बोरो बहा नों बेखौ फानहरखो हो ओइ सिखाजों बिदि खेला नङा दे आङो बोरबो नांगौ मा जानांगौ नों फाग्लि जाबाय नामा मिथिसारनि थाखाय गावनि फिसायखौ नों दानथारनोबो हागोन नामा मा दानथारनोल' हा आङो नोंखौ थुख्रा थुख्रा खालामनो हागोन आङो दाउ बेदर गोदानाय बायदि मा सानथारदों नोङो सासे बिमाखौ नोङो गावनि फिसानिफ्राय जुदा खालामगोन आरे मिथिसार आबैयाथ' नोंनिबो गथ'मोन अब्ला नों मानो बेफोरबायदि सोरनो हरखो मा खालामखो आयौ नांगौ होनदों आंनाव आंनि मिथिसार आबैया बोरो आंलाय मा मिथिगौ दे है लिसा बेथ' बहुद फुराना खोथा जानानै थांबायना दाथ' मानसियानो दंना गैला आंथ' मिथियाना आरे बेखौनो सानबाय थाबाय नामा नोङो बेखौनो सानबाय नोंलाय गोदान गथ'नि बिमाबोथ' जानो हागोन ना पापि महा पापिनो ओंखौथ' सिखायखानायानो साबसिन है बेबायदि नङालै बबेसिम खारनो नोङो जोंदाव बबेसिम नै बे बिमानि रागाखौ नुवाखैथ' अननायखौबा अननाय नुदों नोङो आंनि मिथिसार आबैया दाहालागै आंजों थानाय मोनबा बेसे मोजां जागौमोन नाथाय नोंनि थाखाय आं बेजों गोजान जानांगौ जाबाय बहा बुं आंनि मिथिसारा बहा माथो दावराव सोर फैदों जोंनावलाय मा नांलायनाय बायदि आं होनदों बुं गोख्रै जोंदाव बुं हा बाजै ओइ अखाफोर नानि हनै नोमबाजैया फाग्लि जाबाय आंखौ सुथारनो नागिरदों हनै दानथारनो नागिरदों गावनि फिसायखौनो आयौ खाराबा जागोन नालै ओइ जोंदाव महा पापि बहा खारनो नोङो ए जानाय नंलालै जोंदाव ओइ बाजै मा जादों आदा मा जादों बाजै जोंदाव दिनै नोंखौ जेबो सिनाया फिसायबो सिनाया जेबो सिनाया नोंखौ दिनै आं खतम खालामगोन फोथसे गैयाथाय नों बहा पापि बाजै मा जादों अखाफोर होगोन मा जादों बाजै बेखौ नोंदा मोजांनाव सों अखाफोर आंनि मिथिसार आबाखौ मा खालामदों मिथिगौ ना बे गावनि फिसाखौनो आंनि मिथिसारखौ बियो सोरनोबा फानहरदोंनो गावनि फिसाखौनो मासे फानना जाग्रा बे गावनि गथ'खौनो मा औ अखाफोर आंनि मिथिसार आबाखौ बियो गुबुननोसो फानहरदोंनो बियो थैयाखैमोन गोमायाखैमोन दा बहा दं बियो आदै एसेबां गाहायाव गोलैनो हागोन गावनि गथ'खौ आंनि बिजानैखौ फानहरदों एसेबां पापि बिफा बियो बाजै बेखायनो दिनै बे महापापिखौ बुथारखागोन आङो बिदि महापापिया थांना मानो दंबावो आंनि बिदायानोथ' एसेबां गोसो गाज्रि पापि सुनि गासिबो नांजोबनाय ग्रह नांनाय बियो बाजै ग्रह नांनाय दिनै आं मा बाहाना खालामनांगौ बानांगौ जाखोसै माबोरै दोरोदबावनो आं बिनिफ्राय आरो आंखौथ' जि बावखाबाय खोमा नोङायै हे थुनथुलिनि गारां आब' थुनथुलि हेलौ सासुमा मादार इन ल मा खबर आरो बेलाय
बहानिफ्राय नुजाफैनायखो हावब्लेब्लेदनो मावजि गोसोम लामा बारस'नाय बायदि आरो बियो बहानिफ्राय गोजौनिफ्राय फैखो ना गाहायनिफ्राय फैखो माबोरै नुजाफैलायखो थुनथुलि आइ थुनथुलि नों बहा दंमोन थुनथुलि? आं बहा दंमोन बे नोंनि उनाव थानाय बैनाव सोंनो हाया नोङो आंनि मादार इन ल'नाव नोंनि बिमानाव आइनाव थुनथुलि माने मुनि जेबो नङा बे आइनाव सों नोङो नोंनि बिमानाव सों आं बहा दंमोन बहा गोमाना दंमोन ना बहा सोरजों खारामोन मा जायामोन आं बे मोनथिजोबगौ नाथाय इसेबां गोबाव नों बहा दंमोन आइ जाबायसै आयै दा गासिबो सैथोखौ बरनजोबनायानो थिक नोंबोथ' मिथिखाबायानो आं मा जायामोन दा बिसोरनो मिथिनांगौ माने लक्ष्मणा नोंबोथ' मिथिनांसिगोन एसे हमनो हाखाबायानो दां नोङो बिमानि आखलफोरखौ नङा होमबा दैजि फैदो नानि आंबो दं दिनै नोंबो दं लक्ष्मणबो दं लक्ष्मणनि बिमाबो दं गासैबो दङ दिनै सैथोआ सैथो एकदम दैया दै थांथोंसै बुं थुनथुलि बुं आं एसे हमनो हाखादों नाथाय सैथोखौ बुं नोङो मा जामारामोन बुंनाय खोनासंनो हागोनबाथ' थिगानो नाथाय खोनासंनानै जुदि नोङो नंगौखौ नंखाय बुङोबा बे नोंनि भुल जागोन मिथिबायना लक्ष्मण आरो आंथ' आरो मा थगायबावनो खेलाखौलाय जोबोद मोजां गेलेदोंमोन बेदरै नायै जाहो लोङो आंखौ खोब अनफ्लानो ना आइ थुनथुलि नोंबा बहा मा जाहोयोमोन सुनिबानिनो आंखौ नों मा इल्जाम लगाय फैलायखोहाय मा प्रुफ दं नोंनाव हा मा प्रुफ दं प्रुफ नांगौ नोंनो प्रुफ मा प्रुफ नांबावगौ नोंलाय मोनबेसे प्रुफ नांगौ आरो मा नांगौ नों दिनै नंखायखौ मालाबाबो देरहानो हाखाया आंखौ बिस लगायनानै नों बुथारनो सानदोंमोन बुथारदोंमोन आङो नों आंखौ बुथारनानै हा सिङाव फबदोंमोन नङासै नंखाय मा होनलाय नोंखौ बिदि खालामनांगौ आरो नों बुथारजादोंबा नों जिन्दाबोरै जिन्दाबोरै ओइ हिन्जाव खोथाखौ नों ओरै दा खालामदे आबा थगायदों बियो नै बहानिफ्राय खावब्लि नुजाफैनानै आंखौ इल्जाम लागाय फैबायहाय नुबायनो नोंखौ आंखौ दुश्मन खालामनो नागिरदों बियो आबा दुश्मन सुथुर आं सुथुर ना नों आंखौ सुथुर सानो नों आंखौ सुथुर सानो एसेबां नोंखौ आं आयेन नावनो नागिरदों आरो नों आंखौ बिस लगायनानै एकदम गोजौआवसो फाथायहरनो नागिरदोंमोन इसोरनि अननायाव बासिबाय आं